आं हायहायनि साख्राय फिजावो जोंनि टिचार्स जखन बमुखनाय लगे लगेनो स्टेजसे खसा जानानै बागो इसके बाद क्लास 5 तैयार है लिमा जमातिया 5B याफा करो बायदि याफा 91.1 याफा ना बाहाय करे तो बायले पायो बियावो लिमा ओये जमातिया बियावो आइरो सिरोया खबो जाय खरो इस्टंसिदि याफा पे खौनै जारो के ता खरो बायदि अजय खरो लायनाय हायफाला प्रकर रै दंले माने करे किसा बासाय बादमो बाक्ता स्टाइल सि हायबले कुसिकागो नंमानि अमिताभ बच्चन प्राय 1 घंटा मतो बासाराय दंहा राष्ट्रपति तमाय तमा सावो तब हाइया जों 2 मिनिट मतो समय नायता क्लास 5 लिमा जमातिया अगर वह हमारे बीच हो तो यहाँ पे आ जाए लिमा जमातिया 5B